मोनसे गामि मोनसे सिमां मोनसे गिदिर आगान रूपा निरला मुंनि सासे हिनजावसा जाय खोनानो एबा रायज्लायनो हाया गासै बिटिसि आसाम आरो भारतनि जानानै इउरपनि बादायलायनायाव बाहागो लानो थियारि जागासिनो दं। 20 जुलाइ 2026 निफ्राय जागायनो गोनां DEF कम्पिटिशन 2026 आव मुलुगनि सा 8 बादायगिरिफ्रा बाहागो लागोन। भारतनिफ्राय 2 बादायगिरिफोरखौ सायख'नाय जादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव सासेया रूपा निरला, जाय बेरगाव ब्लकनि सिङाव थानाय सुख्लायनि थागिबि। खौरां मोननायनि उनाव बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारिया रूपा निरलानो 5 लाख रांनि राङारि हेफाजाब होदों। BPF आरो BSU ब्लक कमिटिनि सोद्रोमाफोरा रूपा निरलानि न'आव थांनानै बिटिसिनि सिप हाग्रामा महिलारिनि अनसुंथाइ होनाय रांखौ बिथांनो गथायनानै होयो। बिथांनि गोसो गुदुं गोदान दावबायनायनि थाखाय BPF हान्जानिफ्राय हामलायथि आरो बोर हरो। हैप्पी एकदम फुर्ती আছে বলে আজি ভগৱানক পূজা ফাৰ্ষ্ট হৈ আহি বুলি ভগৱানক পূজা কৰি আছে বোলে সদায় 4টাত গা ধুই বোলে ৰাতিপুৱা উঠি সবক বোলে থ্যাংক ইউ কৰি আছে সবক বোলে আশীৰ্বাদ দিব কৈ আছে সবৰ হেল্প কৰাৰ কাৰণে তাই থ্যাংক ইউ কৈ আছে সবক